बर'आ दिनैहाय काजलगावआव मानसि दिनै ट्रेक्टरा ग्लोम खोबनानै मानसि थैदोंमोन आघात जादों इन्जुर जादों बेफोरनि न'खौ मानो नायाखांगोन दानो जोंखौ इनकाउन्टार खालामगोन नोंनि सरकार दिनैहाय आबसुआ उमुक बिदि होनना बुङोब्ला बिसोरखौ जेबो बेफोरबायदि बुंदों एबसुआ मा बुंखो बावहाय प्रमद बर'आ मा बुंखो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन देहा हिसाबै थिग नङा दे ओमफ्राय माने ओरैबायदि दय हरखाबै मा जायाथाय आसरित मोनदों आं बे रुमावनो एक्सारसाइज खालामबाय थादोंमोन आं बिदिनो साननै जाबाय माने गोलोमदै गगारहोबाय थादोंमोन आं एसे बे रुमाव एक्सारसाइज खालामनानै बिनि उनाव बायदिसिना माबा माबि बिसनि मानि माबा माबि मुलि जानानै थिग जाफिनबाय जियानो जाला बे बेक्तिगत बाथ्रा दाबो देहा थिग नङा रामदेवनो जुदि पतन्जलि कम्पानिनो जुदि हगारना होनो हादोंबा नङा होनबा पतन्जलिया मा डेभेलपमेन्ट मावखो मा जौगाथाय खालामखो मा रेभिनिउ फैखो बेफोरबायदि गोबां कुइसन जादों जोंनि मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारनिफ्राय रामदेवनो हा हगारनायनि बेलायाव बिपिएफ बा हाग्रामा महिलारिखौ गोबां मानसियानो बाथ्रा बुंखागोन पतन्जलिनिफ्राय जों मा रेभिनिउ मोन्दों 5 पैसाबो मोनाखै बेफोरबायदि बुंदों बिथां रनजित बसुमतारिया दा गावहा टिकेट मोनगोन ना मोना बेखौ एसे सिन्था खालामना लाग्रोथोन बिथाङा 5 बोसोरल'सो थाम नालाय बिनि उनाव मोनखालाबो बिदि आरोखि थ' प्रमद बर'नियावबो कुइसना बेनो जाबाय थादों पतन्जलिनो हगारबाय रामदेवनो हगारबाय बायदि रोखोम सोरनोबा बेफोरबायदि बिगा एथ' बिगा उमुगाव एथ' बिगा बेफोरबायदि हा हगारदों बेखिनि बाथ्राया गोबांनावनो कुइसना ओंखारलायबाय थादों थ' दिनै दे थिगैनो दं आं बावहायबो मानिबाय हाग्रामाया बा बिपिएफ सरकारा दिनै रामदेवनो हगारबाय बे गोरोन्थिखौ बिपिएफआ मावबाय हाग्रामायाव बि पतन्जलिनो मानो हगारखो गोबां हा मानो हगारखो बे कुइसन आंनावबो दं थ' बाथ्राया जाहैबाय मा आं नैबेखौसो बुंनो लुबैदों जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंबा सेकेन्ड टाइम जोंनि डायनामिक लिडार बा डायनामिक दैदेनगिरिफ्रा सानसुमै दैदेनगिरिफ्रा नङा होमबा मेलेम भरानो बुरजानो साननो हानाय गोलाव गुवार गोथौनो साननो हाग्रा सान्थौ मेलेमजिबिफ्रा बिथांमोना दिनै सेम टु सेम गोरोन्थिखौ दिनै आदानिनो मानो हगारनो नागिरदों नंगौ जों हाखौ आदानि कम्पानिनो हगारा मानिदों नंगौ थिगैनो दं बै जाय बर' बिमा जाय बर' बिफा बिनि मुङावनो बे हाया थाबाय थागोन आं मानिदों खिन्थु दिनैहाय बिथांमोना 100 बोसोरनि थाखाय जुदि लायोबा बे 100 बोसोरनि उनाव बे हाया मा खामानियाव सोलिहैगोन बेखौ एसे साननानै नाय फिन माइ गायजाफिनगोन ना खोथिया खुबैजागोन ना माबा मोनसे दंफां लाइफां बा माबा मोनसे गायजागोन एसे बिजिरनानै नाय बेखिनि बाथ्राखौ बावहाय दुनियानि प्लास्टार आरो प्लास्टार जि जायगायाव गोथौ बे जायगाखौ सिंनिफ्राय फाउन्डेसन खालामनानै बेसेबांबा गिदिर माबि खालामगोन होनबा बावहाय सोरहा खहा जाथांगोन नों आङानो बै जायगानि थागिबि जायगानि मानसिखौ आं जेबो बुंला बिथांमोनाथ' खहाखा नों आंहा खहा जागोन ना जाया आरो नैबे आदानि कम्पानिखौ जुदि जों होखारहरनोबा नोंसोरनि थामा एथ'खिनिमोन बेखिनि बाथ्रा बुंनायाव जुदि खाराबा धरना होफिनदो दावहा होलायदो नंगौना नङा जोंथ' आरो सामान्य नंखाय बाखाय फिसा बाथ्रानिनो बा नंखाय बाखाय फिसा जाय जिनिसखौ जोङो एसे सावरायहैबा मोनो बेखौ जों आन्दलन धरना होदलायनो गोनां एग्जाम्पलाव नै दिनैहाय फरायसा आफादनि अफिसाव दिनैहाय रायजो राजाफ्रा थांनानै हुलुस थुलुस खालामहैदों बेफोर आरोखि बाथ्राया थ' बे बिथिङाव आदानि कम्पानिनो हा हगारनायाव जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ बेसेबां लाब जादों जाया नेक्स्ट 5 बोसोरावसो जोङो बेनि फिथाइखौ मोनहैगोन दा जों होनांगौ सोनांगौ जों बर'आ डेभेलप जानांगौ जों क'क्राझार बा जों बावहाय गाइखेर फाननानै जाबाय थागोन नामा बा जों बावहाय थालिर फिथाइ थाइसे फाननानै जाबाय थागौमोन नामा औ जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा नैबेखौनो लुबैदों खुगायाव दा बिराद मोजां बाथ्रा बुंगोन
बिराद गोदै गोदै बाथ्रा बुंगोन। जों दासिमबो गाइखेर फाननानै जागोन नामा? जों दासिमबो दिंखिया मुथासे फाननानै जाबाय थागोन नामा? जों बै जायगायाव खुनु डेभेलपमेन्ट जानाङा नामा? बेखिनि बिथिङावहाय बुंलायलायगोन बेफोरबायदि बाथ्राखौ। नाथायबा मा जों डेभेलपमेन्टखौ नांगौ, नांद्राया नङा, नांगौ। जों खोनानो मोनबावदों, बे चेप्टारखौ आं दोनथ'नि, एसे गोलाव बाथ्रा बुंबावनो सानदोंमोन। जोंनि दैदेनगिरियानो जुदि हगारथारबायबा अफ्रियालाय सोर? नङा होमबा? मामुलि मानसिसो, नंखाय बाखाय मानसिसो, नङा होमबा? बेफोरबायदि आरोखि। थ' बाथ्राया जाहैबाय मा, बे चेप्टारखौ एसे दोनथ'नो लुबैनाया, खोनानो मोन्दों नेक्स्ट बाराव प्रमद बर'खौ जों खोनानो मोन्दों मुखे मुखेसो दै, एकदम फर्मेलै नङा, मुखे मुखे, खुगा खुगा, नोंनि खुगा बैनि खुगा, बैनि खुगा बैनि खुगा, बा सोरजोंबा एसे एनै बयबो जाम्बा आबाद मावनानै जाग्रा हालुवायाबो UPPLनि सोरबा मेम्बारजों बिराद क्लस लोगो थायो। जाम्बानो खदाल जावनानै जाग्रायाबो सोरबा BPM, सोरबा कंग्रेस, सोरबा BJP, सोरबा XYZ राजखान्थि दोलोजों मोजां क्लस थायो। थ' खोनानो मोन्दों जोङो दाखालि जिहेतु बारग' चिफ हाग्रामा महिलारिया दिल्लीयाव थांदोंमोन दा, खुब सम्भब मुखे मुखेसो दै बिबो मुखे मुखे, खुगा खुगा खोनादों आंबो। ओमफ्राय बिबो दिल्लीयाव थांनायलाय बिसोरबा मा सावरायहैखो? ओमफ्राय जोंना मानगोनां प्रमद बर' साराबो खिबु दिल्ली थांबाय। बेफोरबायदि आरो जों फैफिनलायलायबाय, जों खोनानो मोनलायबाय मा, आरोबाव मुखे मुखेसो दे बे बाथ्राया। बिबो माने बेबाराव प्रमद बर'खौ चिफ बानायनाय नंला, BTRनि चिफ बानाय नंला होननानै जोङो खोनानो मोन्दों। मुखे मुखेसो बिबो, एकदम बानायथारनाय नंला, बेफोरबायदि जों बे बाथ्राखौ खोनायाखै। खिन्थु ओरैबायदि खोनादों जे एबाराव BJP गभर्नमेन्टआ प्रमद बर'खौ BTRनि चिफ बानायथ'नाय नंला, नांगौब्ला गुबुनखौ। आरो जों इनडाइरेक्टलि बाथ्राखौ गोजानै खोनानो मोन्दों, बिश्वजित दैमारि सारानो BTCनि BJPनिफ्राय चिफ जासिगोन। बेखिनि बाथ्राखौ जों बेखौबो मुखे मुखे खोनालायबाय थादों। थ' जुदि बे जायोब्लाथ' जोंहाथ' आरो माथोबाव बुंनांगौ, बुंनांगौथ' जेबो गैला, नङा होनबा? BJPया दिनै डिमा हासावखौ मा खालामनानै दोनदों, कार्बि आंलंआव मा जादों, नङा होमबा? बेफोरखौ एसे एनै फिसा फिसा काउन्सिलफोरखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखादों माब्रै जादों। आरो बै समावबो जों आं BJPनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों, नंगौना नङा? बेफोरबायदि। दा आरो मोनसे बाथ्राया जाहैबावबाय, जोंनिया फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार, मानगोनां होनदेराबा बिसोरो होसोनो नागिरोलै, बिसोरबो बिराद फाग्लाथार, गिनो गोनां बिसोरखौ एसे। माने ओरैबायदि, नै दा फैगौ 3 तारिखआव माबा मोनसे जथुमा दङ होनदां बिसोरना, दिपेन बर' सारा फरायसा आफादनिफ्राय ओंखारसिगोन होनदां। ओमफ्राय खोनाबाय मा, बिखौबो आगष्ट मासनि गेजेरावनो गेरुवा दलनि मानसि जासिगोन। बेफोरबायदि गेरुवा दलनि जानाय माने दिनै बिबो मा BTCनि BTRनि डिपुटि चिफ बेखौ लुबैबावदों होनबा सिं माबा मोनसे बिराद पेकिं सोलिलायगासिनो दं, माबा मोनसे बाथ्रा सोलिलायबाय थादों सिं सिं। राजखान्थियाव बेफोरबायदि सोलिनानै दङ। जों खायफाया, जों खुगासो खोनादों, खायफाया बुंदों प्रमद बर'खौ एबाराव चिफ बानायनाय नंला BTRनि, दिपेन बर'आ लुबैदों डिपुटि चिफ, आरो चिफआ जायोब्ला एबाराव बिश्वजित दैमारि सारा जानायनि सम्भाबना दङ। बेखौबो जों मुखे मुखेसो खोनादों। बेफोरबायदि रायलायलायनाया बिराद सोलिलायदों। आरो जायोबा हाग्रामा महिलारिया चिफ जागोननो, बेफोरबायदिखौ जों खोनालायबाय थादों। खिन्थु प्रमद बर'खौबा चिफआव दोनथ'नाय नंला, बेफोरबायदि। खारन दोनथ'यैनि खारनाबो नै बेफोरबायदि, हमनानै ला आं नोंनि आन्दाराव दङब्ला आं नोंनिफ्राय पारमिसन लानासो आं गुवाहाटि थांनांगोन नालाय। दा बिथाङा ओरैबायदि खालामदों, गुवाहाटियाव दिसपुराव पारमिसन लायाफानो डाइरेक्ट गोजौ थाखोजों डाइरेक्ट राजनाथ सिं ना माबा माबि सोरजोंबा मालाय स्रोद टेबोल टक खालामखुमाना फैखुमायोनो ना, बेफोरबायदि मुखे मुखेसो दै बेफोरबो रावा। ओरैनो जों नुथाराखै, जों गिदिर मानसिबो नङा, फिसासो नालाय, नंखाय बाखाय एकदम गाहाय लेभेलनि मानसि। बेफोर खोनालाबायनाय आरोखि, बेफोरबायदि बाथ्रा। दा एखन बेसेबां सैथो बेसेबां मा, नङा होनबा? बेफोरबायदि आरोखि। जुदि बेफोर बाथ्राफ्रा जुदि सैथोमारब्लाथ'
एसे साननांगौ जानानै फैदों एज ए जाथि हिसाबै जों दावहा होबोनाया बेसेबांबा बोसोर होबोदों BLT होबाय एबसु होबाय NDB होबाय आरो सेकेन्ड टार्म आबसुआबो राजा लामा गाथेदों बै राजा लामा गाथेनायखौ दे NDBनि नांनाया जिउ गारनाया माने NDBआ एकदम होसो होसो गावथारजानाय बेफोरना दाम गैला दे ओरैनो दैयाव थांबाय मानगोनां जोंनि BTRनि चिफ जोंनि NDBनि जिसिबां बेराम जानानै थैनाय बेफोरनि नांबोनाया बै समाव नांबोनाया जेबो दाम गैयासै नोंथाङा चिफ जादोंमोन दिनै नोंथांनि मानसिखौनो मानो मोजां रोखोमाव नायनो हायाखै बा मोजां रोखोमाव मानो बोजबनानै लानो हायाखै जोंनि BTRनि चिफ नैबे प्रमद बर' सारा मानो बोजबना लानो हायाखै आंगो बायदि मानो खालामनानै लानो हायाखै दिनै नोंथांमोनजोंनो समान आन्दलन होबोफाग्रा मानसिफ्रानो दिनै गुबुन दोलोआव मानो थांनो नाजाखो नों मानो हमथाना लाखिनो हायाखै एसे मोजाङै जुदि सानबावोब्ला मोजां जागोन नामा बे खोथाखौसो आं सानदों थ' जोंनि NDBनि जाखिनि दावहा होबोनानै नांबोनाय थैबोनाय सोरबाया बिमाया गावनि फिसाखौ हारिनि थाखाय जिउ गारनाय दे अबदान होनाय बेफोरखौ जों नांज्राब गारबाय दे जों गुबुन हादोराव थानानै नेपाल थाबाय भुटान थाबाय बांलादेश थाबाय बेफोरबायदियाव जों बोसोर बोसोर थाबोनानै जोंनि लाइफखौ बरबाद खालामनानै लादों जोंनि बेखिनि जेसेबां सेक्रिफाइस खालामबोनाय बेफोरो जोंनिया दैयावनो थांदों जों बेखौ बुजिगौ बेफोर दावहा बै मोनसे NDBनि दावहाखौ जों मिथिगौ जोंनि गोसोआवसो दं जोंनि NDB सेंग्राफोरा दिनै मानो साफा साफा सोरनिबा मोखाङा दिनै एकदम अर खामनाय बायदि उदै बिखा मोखां ओंखाम खबसे जानो हाया बिखा खामो मालाबा बेफोरखौ गोसोखाङोब्ला दा नै पर्बतजरा बासबारिफोर बायदियाव NDBनि केडार सोद्रोमा म्यानमार ट्रेनार बे सुबुङा दिनैहाय मा जादों मानो भिक्षा बिनो गोनां जादों मानो बेफोरबायदि बिनो गोनां जादों एकाउन्ट होनानै बेसेबां दुखुनांथावना केन्सार जादों बे बरुवा हस्पिटालाव दिनै जोंनि सेंग्राफोरा बेफोरबायदि खस्थ' खालामनानै दं बिनि सायाव आरो मावना जासिनानै दिनैहाय बेफोरबायदि मानसिया जोंनि बिसोरनि सेक्रिफाइस खालामनाय दावहा नांबोनाय गोजानाव दोनथ' ओरैनो बेखाराव थांदों प्रमद बर'नि दिनैहाय होसिख्रावनायनि सेंग्राफोरनि मुल्यखौ मानो दोनाखै प्रमद बर'आ दिनैहाय काजलगावआव मानसि दिनै ट्रेक्टराव ग्लोमखोबनानै मानसि थैदोंमोन आघात जादों इन्जुर जादों बेफोरनि न'खराव मानो नायाखै प्रमद बर'आ गसाइगावफोर बायदियाव नोंनि थाखाय फैदोंमोन बेफोरो बड'लेण्ड होननानै डिभाइड आसाम 50-50 होननानै दिनै बै बेक्तिफोरखौ मानो बोजबाखै मानो खाथियाव लायाखै दिनै जायफ्रा दिनै एबसु अफिसाव दिनै जाय लाइमोनफोर जाय सेंग्राफोर दिनैहाय नोंनि खोथाखौ बुङोब्ला ओइ अफ्रि नों मा बुंदों बेफोरबायदि बुंहरग्रा दं ओइ अफ्रि नों प्रमद बर'नि सायाव मा खोथा बुंदों नोंलाय बिदि फन खालामनानै बुङो गोबां एबसुनि मानसिफ्रा आंनो फन खालामनानै ओरैबायदि बुंहरो मेन्टेलि टर्चार हरो खिन्थु अफ्रिनि मेन्टेलखौ जेबो खालामनो हाया बे आबसुफ्रा जेबो खालामनो हाया मा खालामनाय बिसोरलाय केस होगोन बैयावहाय दिनै हारसा हिनजावा दिनैहाय आबसुआ उमुक बिदि होनना बुङोब्ला बिसोरखौ जेबो बुंनो हाया दिनै दाखालि सासे उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ दाखालि मा बुङा टेररिस्ट बेफोरबायदि बुंदों एबसुआ मा बुंखो बावहाय प्रमद बर'आ मा बुंखो दिनैहाय प्रमद बर'आ दिनै गोसोब्ला बै बेक्तिखौ बोखांनानै जेलाव सोना दोननो हायोमोन जों दिनै फरायसा आफादजों नाङाब्लाबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जाखिनि थांखि नोंबो थां बैखौबो थांना थानो हो ना बेफोरबायदि खोथा बुंनायदोंमोन दा बेफोरबायदि खोथाखौ लानानैथ' नोंबो हाजारबार बुंदोंमोन दिनै बै बेक्तिया हारसाया दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एथ्राब लेथ्रा बाथ्रा बुंदों माबायदि सहायनो हादोंब्रा बिलाय माबोरैथो BTRनि चिफ जानानै माबोरैथो एफाराब आरामनो गेन्द्राद्रा थानो हादोंब्रा बिलाय जोंफोरबायदिब्ला बेफोरबायदिखौ सहायनो हानाय नङा जों दाबो खुदै मन'नानै थायो नोंनि सरकारा जोंखौ दानो बोखांगोन दानो जोंखौ इनकाउन्टार खालामगोन नोंनि सरकारा बिनि जानानै माखासे बाथ्रा बुङोब्लानो दानो जोंखौ लकाबाव सोनानै दोनगोन
खुन बहा अदालगुरियाव केस होगोन खुन गसाइगावआव होनानै दोनगोन खुन गुवाहाटियाव खुन शिलंआव जोंखौ केस होनानै दोनगोन मेन्टेलि टर्चार होगोन जोंखौ बेफोरबायदिनि सायाव होनबा दिनै नोंसोरबायदि सरकारखौ जों दोननानै मा जानो प्रमद बर' बायदिखौ दिनै बिटिआरनि चिफ खालामनानै आराम गेन्द्राद्रा खालामनानै दोननानै मा लाब दं दिनै जाथिनि थाखाय दिनै हारिनि थाखाय दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैहाय बेसेबां सेक्रिफाइस खालामलांदों दिनै बे साननैसो चिफ जानाय लोगो लोगोनो बिनि सेक्रिफाइसफोरखौ बावजोब्बाय नामा मा खालामनो हाखो बियो मा खालामनो हाखो जेबोथ' खालामनो हायाखै दिनै फरायसा आफादाबो बेफोरनि सायाव जेबो खालामनो हायाखै जेबो बुंनो हायाखै फरायसा आफादा बेखौबो रोखा बुंगोन आं दिनै जेबो खालामनो हायाखै जेबो बुंनो हायाखै खारन मा दं मा जाहोन दं बुंनो हाद्लायो जों जुदि उपेन्द्रनाथ बर'आ XYZ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ उमुक उमुक XYZ बिदि थैदों होननानै बुङोमोनबा अफ्रियालाय सोर उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एबो मोनथिया बिबो मोनथिया होननानै आसि थुनानै बुंगोन नंगौ जों एबो मोनथिया बिबो मोनथिया नाथायबा दिनैहाय बिनि आदर्श नोंसोर जेरैबायदि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श बुङो जोंबो बिनि आदर्शखौ जोंबो खोनासङो जोंबो मानियो बुजियो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय हारिनि बाथ्राखौ बुंखाङोब्ला माब्लाबा दुंखाङो एनडिएफबिनि जाखिनि सेक्रिफाइस खालामबोनाय एनडिएफबिनि जाखिनि मुंख्लं जाबोनाय एनडिएफबिनि मुङाव जाय आइजोफोरा दिनै रेप खालामजादों जिनाहारि खालामजादों बेफोर नंखायसो प्रमद बर' सार दिपेन बर' सार बेफोर नंखायसो आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन मानो सनमान होनो रोङा दिनैसिमबो दिपेन बर'आ दिनैसिमबो मानो एनडिएफबिनि जानानै मानो माल्टिएस टम लुनांगौ होननानै मानो बाथ्रा बुंनो हायाखै मानो बुंनो हायाखै दिनैहाय मा खालामदों ओरैनो खुगायाव जाथि खौसे बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै लाब गैया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै जेबो लाब गैया एनडिएफबिया दिनै सोरनिबा थाखाय बेसेबांबा सेक्रिफाइस खालामदों बेसेबांबा बोसोर म्यानमार बायदियाव फार्स्ट टाइम थांनायाव बेसेबां मानसि थैबोदों चाइनाजों हाबनानै जोंनि मानसिफ्रा बे लामा आन्दायनानै बेसेबां बै समनि दैदेनगिरिफ्रा सार अरखां दाबखामोना मोनथिगौ बिखौ माबोरै दुखु खस्थ' लाबोनाय जोंनि मानसिफ्रा दिनैसिमबो गावनि बिसिजों मोजां रोखोम फन सावरायनो हाया गावनि बिमा बिफाफोरखौ जोंनि सारमोना दाबो गावनि बिमा बिफाजों दिनैसिमबो मोजाङै रायलायनो हाया गावनि फिसाजों मोजाङै नुजानो हाया सोर बे आं मुंबो मख'नो सानाखै दिनै बेफोरबायदिनि फेमिलिया मा जादों राजाफोरबायदि जिरायनानै जानानै थाब्ला जानाय नङा बैफोर बेक्तिनि खोथाखौबो एसे सान बैफोरबायदिनि बाथ्राखौबो एसे सान जों ओरैनो खौसेथि डेभेलपमेन्ट बेफोरबायदिखौ रायखांलायलायबाय थानानै जाया आं माबायदिहाय गादियाव थानो मोनगोन आं माबायदि डिपुटि चिफ मोनगोन आं माबायदि चिफ बिबानखौ मोनफिनगोन आंनि पकेटाव माबायदि गरम खालामनो हागोन आंनि फेमिलिखौ माबायदि उदां खालामनो हागोन बेखौ सानबा जानाय नङा हारिनि सिन्था खालामग्रा मानसि नङा बेफोरबायदि दैदेनगिरिया जोलैनि हांगार होननानै सानसे समाव बखिजागोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय जुदि आंनि बाथ्रा बुंनायफ्रा जुदि फरायसा आफादनाव जुदि माखासे बाथ्रा बुंनाया नांदोंब्ला नोंथांमोनाव क्षमा बिनाय थाबाय आरो लोगोसेयावनो गासैबो रायजो राजानाव फिन खनसेबाव क्षमा बिनानै आंनि बे सुंद' गोलाव भिडिअखौ बहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि